दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बेलगुरि गामिनि सानगोरलै गुदि फरायसालिनि लांगोनायाव दख'रा एबसुनि 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ साननैनि हाबाफारि लानानै मोनानिफ्राय 4-5 डिसेम्बर 2022 साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय खुंबाय। दा बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै मैयानि जि डेलिगेट सेसन थान्दै मेलाव जोङो महरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरनैनि थाखाय 2023 आरो 2024 इंराजि मायथाइनि बोसोरनैनि थाखाय जोङो गोदान मावफुं आफाद दानानै लायो। दा बेवहाय आफादगिरि महरै फैलाव दैमारिखौ जोङो लोगो आफादगिरिनिफ्राय जोङो आफादगिरियाव लाङो आरो बुद्ध बर' बिथां गाहाय नेहाथारियाव जों बिथांखौ लानानै फैयो। दा आं मिजिंथियो बिथांमोना फैबाय थानाय 2 बोसोरनि थाखाय जि खामानि मावनो थाखाय बिबान मोनबाय, बिथांमोना बे बिबानखौ लानानै दख'रा आफादनि गोदान मावफुं आफादखौ लानानै गोदान मिजिं, गोदान थांखि, गोदान माखासे सिमांफोर लानानै थांखिफोर लानानै खामानि मावलांनो हाथों। आं बेखौनो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हिसाबै आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि आरो कंग्रेचुलेसन जासियो। दा बे मैयानि जि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव जों बे गोदान मावफुं आफादखौ दानानै लाबाय आरो दिनै गेवलां मेल जाबाय। दिनै जोङो नैबे गेवलां मेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ जों हांख्रायदोंमोन, नाथाय बिथाङा माखासे गावनि देहायारि जेंनानि थाखाय दिनै फुङाव जोंखौ खबर हरबाय आं थांनो हाला होननानै। ओंखायनो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया फैनानै दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होलाङो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सार बिथां खुंख्रा स्वर्गियारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै फुंनि गेजेरावनो जों बिथांखौ हांख्रायनानै दिनैनि हाबाफारियाव जों मोननो हानायनि थाखाय आरो एसेबां आंखालनि समावबो सारा जोंनि हांख्रायनायखौ मदद होनायनि थाखाय दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैबाय। बिनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे बुंथिगिरि आलासि महरै जोङो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां फैलाजे बरगयारि बिथांखौबो मोननो हादों। बिथाङाबो जोंनि नैबे गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोननो माखासे बोसोन, माखासे थुलुंगा आरो गावनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ फोरमायनानै गालांबाय। बिनि थाखायनो बिथांमोन गासैनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर बावनायखौ आं जासियो। दिनैनि नैबे महरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बोसोरारिसालिया जथुम्मा जि गेवलां मेल, बे आंनि नोजोराव जोबोर गाजा गोमजायैनो जालांबाय आरो हयथ' महरिपारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बे हयथ' साननैमोन, मैयानिफ्राय जादोंमोन। हयथ' मैया डेलिगेटआव बर' माहारिनि जि थासारि बा ओनसोलाव जिबायदि थासारि बेफोरखौ लानानै हयथ' डेलिगेटआव सावरायलायनानै हयथ' बेनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हयथ' थांखिफोर आजावदों, बेखौ आं सानदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय आफादगिरि बिथाङा फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय देहानि थाखाय फैनो हायाखिसै। खिन्थु आङो दिनै फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जाहाथे इयुनाव नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखिफोर, बे थांखिफोरखौ जाफुंनायाव जाहाथे रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांगोन, बेखौनो आङो मिजिंथिगोन। जों जोबोद आसाबादि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो नांथाबगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि जि दफा बेखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारजों जिबायदि खामानि मावनांगौ बेखौ मावगासिनो दं, नाथाय जिबायदि जोङो आसा खालामदोंमोन थाबैनो जानांगौ बे जाथ'वाखै। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा आसाबादि जे आरो बेखौ हयथ' नैबे फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 55थि बोसोरसालिया जथुम्मा रौतायाव जानो गोनां, बेवहाय हयथ' गुवारै सावरायगोन। आरो बेनि थाखाय जोङो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि केबिनेट क'क्राझाराव जिरायदोंमोन। बेफोर गासैखौबो लानानै बेनि थासारिया मा जाना दं बेखौनो गासै सावरायलायनो थाखाय नैबे फैबाय थानाय जथुम्मानि डेलिगेटआव बा थान्दै मेलाव गुवारै सावरायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरखौनो लानानै
बारा बावाखै थांनाय बे मासावनो मासनिनो आगोलाव नभेम्बर मासाव क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरियाव बाइक सालायनानै रायजो राजाफोरखौ खावलायदों जों जाहाथे जोंनि थासारिखौ समाजनि जि गुलाय गुजाय थासारि बेखौ जाहाथे मोजाङै मावो आरो दिनै जि जोंनि गेजेराव जाहाथे जोंनि नैबे लाइमोनफ्रा गाव गावखौनो जिउ फोजोबना लादों बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जों जाहाथे नोजोर होयो जोंनि रायजो राजाफ्रा नोजोर होयो जोंनि बिमा बिफाया जाहाथे नोजोर होयो बेखौनो जों खावलायबोगासिनो दं। फैगोन 7 तारिखआव जे बनसुआ गोदान जे दाजानाय जे बनसुआ बिथांमोना जे मोनसे धरना लादों जे सुबुं मावगिरिया बे मा बुङो बेखौथ' जोङो बिस्रा मोन्थाय दं बनसुआबो मोन्थाय दं सोरबा आफादफोरा मोन्थाय दं खिन्थु जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैयाखै जे आरोबाव जाहाथे जोंनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोयो खिन्थु बिसोरो जाहाथे बिसोरनि जि थांखि जि थासारि बेखौ मा खालामो बिथांमोननि बाथ्रा जों बाथा होनांगौ गैया खिन्थु जों लुबैगोन मा जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव आरो गुलाय गुजाय लाबोआ बेखौनो आं खावलायगोन।